दिनै खोब गोजोननाय मोनदों उदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि जे 22थि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमाया साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय दिनै जोबथा सान बे जोबथा साननि गेवलां मेल बे गेवलां मेलाव आंखौ बिथांमोना आलासि महरै लिंहरनानै जि मोनसे सावरायनायनि सुबिदा होबाय बिनि थाखाय आं बानजाय आफादखौ साबायखर होदों आरो बेहाय लोब लोब बाथौसाफोरा ओंखारबोनानै बाथौनि जि फिल'सफि बाथौनि जि सान्थौ आरो बे जे बर'नि गुदि बाथौ धोरोमा बिनि सोमोन्दै गोबां बाहाय सावरायनाय जादों होननानै खोन्थादों आरो जों मिथिगौ जे मोनसे समाजा मोनसे हारिया जौगासारो बे हारिनि धोरोमनि आसार खान्थिफोरखौ लानानैसो गतिके मोनसे समाज मोनसे हारिया जौगासारनोब्ला बे हारिनि धोरोम बे धोरोमनि जितु आसार खान्थि बेखौ जों जेब्लाबो मानिनानै सोलिनांगोन गतिके आसा खालामदों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव मोनसे मोजां आब्रुथि गोनां समाज आरो मोनसे गोग्गो समाज जोङो दानो हागोन जोंनाव गोबां समस्या दङ बे समस्यानि गेजेरजोंब्लाबो जोङो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायाव मोनसे बे धोरोमा बिफाव महर लागोन आं बेखौ मिजिंथियो गतिके आङो साबायखर जासिदों जे आन्चलिक मा होनना बुङो बियाब बाथौनि दैदेनगिरि बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलनि गासै बाथौ सिबियारिफोरा जाहाथे लैहोर फैनानै बाथौ धोरोमखौ जौगासार होनायाव हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौ आफा इसोर बोराइ बाथौनिसिम आर'ज खालामनाय थाबाय। दानि जुगाव नुनो मोनदों धोरोम सरसानि बेलायाव माखासे लाइमोनफोरा धोरोमखौ गारनानै बायदिसिना खामानियाव मुखुब जाना थानायखौ दा बिनि थाखायनो दिनै बे बोसोरसालिया जथुमाखौ लानाय जादों जे जोंनि न'खराव धोरोमनि जि सिबिनायनि जि परिबेस बे परिबेसखौ जों न'खरावनो लाबोनांगौ न'खरनिफ्रायनो जेब्ला धोरोम सिबिनायनि परिबेसखौ जोङो सृष्टि खालामगोन अब्लानो बै लाइमोनफोरखौ जोङो गाज्रि लामाथिं थांनायनिफ्राय जों होबथानो हागोन दा बेखायनो न'खरखौ जों थिग खालामनो हायोब्ला जोंनि समाजा थिग जागोन दा धोरोमनि जितु बानि धोरोमनि जितु मोन्थोरफोर दङ बे मोन्थोरखौ जोङो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसननो गोसोआव सोनानै होनांगोन जितु जोङो एलपि स्कुलाव थांबाला ABCD बोरै फोरोङो थिग बेबायदिनो गथ' गथायफोरखौबो धोरोमनि सोमोन्दै जोङो ABCD मोजाङै फोरोंब्लानो फैबाय थानाय जेनेरेसनाबो जे गाज्रि लामाजों थाङा जों बेखौ मिजिंथिनो आङो BTR सरकारनि सासे EM जानानै BTR ओनसोलाव थानाय गासैबो हारि माहारि आरो बे ओनसोलाव थानाय गासैबो समाज सिबियारि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय फैबाय थानाय जि 2024 बोसोर बे बोसोराव आंनि सिबिनायखौ आं जासिहरदों गोजाम बोसोरा थांसिगोन गोदान बोसोरा फैसिगोन इसोरनिसिम आं बेखौनो आर'ज गाबो जाहाथे गोदान बोसोराव जों बे ओनसोलाव थानानै बयबो हारिजों एखेलेगे गोरोबनानै गोजोनै सान्थियै रायजो खुंनो हायो गोजोनै सान्थियै जोङो जोंनि समाजखौ दैदेनलांनो हायो जोंनि BTR ओनसोलाव जाहाथे गोजोना थाबाय थायो आं बेखौ मिजिंथियो फैबाय थानाय गोदान बोसोरनि आङो बयनोबो आंनि गोसो गोरबोनि शुभेच्छा आरो हामग्लायनायखौ जासिहरबाय दिनैनिफ्राय मैयानिफ्राय ख्रिस्ट धोरोमारिफोरा गेदेर सान फालिथाय दिनै 25 डिसेम्बर आरो आङो ख्रिस्ट धोरोम सिबियारि बयनोबो बे गेदेरथार प्रभु जिसुनि जोनोम सान आं बे क्रिसमासनि दिनाव ख्रिस्ट धोरोम सिबियारि बयनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय आरो शुभेच्छाखौ जासिहरनाय जायो। नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ उदालगुरि जिल्लानि काजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 600286
आरो 6002401424 मबाइल नाम्बाराव सुलादनो हागोन।